बिटिआरनि EM रनजित बसुमतारिया गावनि बियाब देउस्रियाव गोदानै BCDC गोदान मावख' बेखेवदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ BTC हालामाव 420 गं BCDC गोदान न' लुफुंनो होनो थांखि लानाय बायदि दिनै चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय देउस्रियाव गोदानै 24,99,696 रांनि लुफुंजानाय BCDC भवन मावख'खौ बेखेवनानै होफैयो EM रनजित बसुमतारिया। मावख' बेखेवखांनायनि उनाव EM रनजित बसुमतारिया रायजो राजाफोरजों गुवारै सावरायनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियावनो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै हाबाफारिखौ मोजाङै जाफुंहोयो। जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जोंनि BTC हालामाव 420टा BCDC दङ। बे 420टा BCDCनि माखासे BCDC न'आ दाबो लुफुंजानाय जायाखैमोन थांनाय 17 बोसोराव आगोलनि सरकारजों। किन्तु बे आद्रा जों दिनैनि दिनाव गंसेबो आद्रा दोनालासिनो BCDC अफिस गैयालासिनो BCDC मावनायाव उसुबिदा जायो होननानै जों BCDCखौ कमप्लिटलि फोजोबबाय। बेनिनो दिनै देउस्रि प्राइमारिनि बा BCDCनि सिङावहाय जों मोनसे बे BCDC न'खौ दिनै दरजा बेखेवनाय जादों। बे हाबाफारिया मोजां मोनदों, रायजो राजाफ्रा खोब सापर्ट खालामदों आरो जोंनि जा मोजां मावनो गोनां हाबाफारिफोर बेखौ जों एबारनिफ्राय मोजाङै मावलांनो हासिगोन। एमाउन्टखौ रायजो राजाफ्रा मोनथिनो लुबैयो हिसाबै बेसेबांसो? एमाउन्टआ इकुवेलमोनथ' आं बावगारबाय, नायफिननांसिगोन आङो माबाखौ फाइलखौ जायखिजाया। बेनि गेजेरजों बे ओनसोलनि माबायदि जौगानाय लाबोयो? देउस्रि हालामावथ' दरथामसोल' गामिनि एसे प्रब्लेम दंसै। ओरैनो बे गामि दरथामावहाय ओरैनो लामानि एसे जेंना दङ। बाखि लामानि जेंनाया जोंनिया बेवहाय जोंनि सरकारनि दिनाव जोङो CC ब्लकखौ 7 किल'मिटार मावनाय जादों बे जायगायावहाय, ना 4.5 किल'मिटार, बाखिखौ जों गुबुन जायगायाव डाइभार खालामदों। गतिके गामि BCDCआ फिसा हिसाबै गामि दरथामसोल' माखासे एसे जेंना दंसै, बेखौ फोजोबनायनि थाखाय जों राहा लादों। बोसोरनै दंबावो, बोसोरथामाव जों माखासे मावबाय। दैनि जेंना बेवहाय बिराद दङ, दैनि जेंनाया मावफुंगासिनो दङ। बेनिफ्राय गुबुन मोनसे जेंनाया बेवहाय हाग्रा खाथिखाय हाग्रानि जिब जुनारनि माखासे जेंना दङ, जेरै मैदेरनि जेंना, मोख्रानि जेंना थाखागोन। बे स्वाभाबिक, हाग्रा खाथियाव थानाय हिसाबै 100% प्रटेक्सन होनाया गोरलै खोथा नङा। दिनैहाय आङो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय। दिनै प्रमद बर' दैदेननाय जे जोंहा BTR सरकार, बे BTR सरकारनि गेजेरजों दिनैहाय जोङो गोबां माखासे ओनसोल लुखांनाय, हारि लुखांनाय, समाज लुखांनाय, हादोर लुखांनाय बिनि खामानिया सोलिबाय थादों। आरो बेबायदिनो दिनैहाय जोंनि नैबे 14 नं चिरां दुवार समस्तियावबो दिनैहाय जोङो नैबे बोसोरथाम जानो थांनाय जे जोंनि UPPLनि जे सरकार, बे सरकारनि गेजेरजों जोङो नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तियाव जे जोंहा देउस्रि BCDC भवन आरो जोंहा थाइखाजुरा BCDC भवन आरो रुनिकाटा BCDC भवन, बे मोनथाम भवनखौ जोङो दिनै मावफुंनायखौ जों नुनो मोनदों। आरो दिनैहाय जोंहा नैबे देउस्रि BCDCनि जे भवन, बे भवनखौ जोंहा दिनै बेखेवनाय हाबाफारि बेखौ जोङो मावफुंबाय। आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा BTRनि EM सार रनजित बसुमतारि बिथाङा फैनानै बेखेवनानै होलांबाय। आरो बे BCDC बेखेवनायनि गेजेरजों जोङो रायजो राजाफोरजों माखासे बाथ्राफोर रायज्लायनाय निसय जोङो जानानै थांबाय। आरो जोङो नैबे BCDCनि गेजेरजों जोङो बेखौनो आसा खालामदों, बे ओनसोलाव थानाय थामहिनबा देउस्रि BCDCआव थानाय गासै 22टा गामि दङ। बे 22टा गामिनि जोंनि जेखिनि रायजो राजानि जेखिनि मोन्थायखौ मावफुंनानै होनांगौनि गुबै बा गुदि मावख'आ जागोन जोंहा नैबे BCDC अफिसानो। बे BCDC अफिसनि गेजेरजोंनो, BCDC मावख'नि गेजेरजोंनो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय, बे ओनसोलाव जोंनि BTR सरकारनि, आसाम सरकारनि, भारत सरकारनि जेसेबांनाखि जोंनो रायजो राजानो जेरैबायदि मोन्थायखौ होफुंनायनि जे गुबै खामानि, बे खामानिया बेनि गेजेरजों जागोन। जोंहा बाहाय BCDCनि चेयारमेन बिथां दङ, लेङाइ मासिगिरि दङ, जोंनि सोद्रोमा बिथांमोन दङ। आरो जोंहा बे BCDCनि सिङावनो जोंहा प्राइमारि कमिटि UPPL दङ। दा बिथांमोननि गेजेरजों नैबे जोंनि ओनसोल लुखांनाय, गामि लुखांनाय, समाज लुखांनाय बे खामानिया सोलिबाय थादों आरो इयुनावबो जों सोलिबाय थागोन, जों बेखौ मिजिं खालामो। সকলকে নমস্কাৰ। আজি মিডিয়া পাৰ্চন আজি উপস্থিত হোৱা তেখেতসকলকো নমস্কাৰ। আজি আমাৰ
সৌভাগ্যৰ দিন এটা আজি আমি দেউচিৰিত আজি হৈ 20 বছৰৰ অন্তৰত এটা VCDC ভৱন পালোঁ আজি আমাৰ ফৰেষ্টৰ EM ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰে আহি আমাক ওপেনিং কৰি দি আজি পুৰা এই নতুন VCDCত সোমাই দিল তেখেতক অশেষ ধন্যবাদ যাচি আৰু এই গাঁৱৰ আগন্তুক দিনক উন্নতি আৰু ৰাইজৰ শান্তিৰ হকে কাম কৰি যাম বুলি প্ৰতিশ্ৰুতি লৈ আজি এই ভৱনখন ওপেনিং কৰিলোঁ আৰু আমি যিমান পাৰোঁ যিমান আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা ডেভেলপ ৰাইজৰ কাৰণে উন্নতি ডেভেলপ আৰু বিভিন্ন বস্তুত আমি আগুৱাই যাম এইটোৱে তেখেতৰ সকলৰ আশীৰ্বাদ থাকক বুলি মই ইয়াতে কামনা কৰিলোঁ ধন্যবাদ